Hasteni joto takukte bukuk songno belai belai hambai फाइनाय 25 तारिख डिसेम्बर खना जिशु ख्रिस्ट आचाइमानि साल एवं मो कथार सालनो रगै हास्तेनि जत ताकुकते बुकुक संगनो क्रिसमासनि चिबाय ते हामबाय याफारो मो क्रिसमासनि सालो चिनि प्रेयार तंनाय चिनि लुकुरक ईश्वरनो जारा प्रार्थना खायनाय ईश्वरनि बसागसै जारा बनपुइतु ख्लायनाय ताकुकतेक बुकुक संबगै हामारि फाइतुं ईश्वर हामारि निथुं जों बियालो क्लाइजाक बिरमानो क्लाइजाक तिप्रासा चिनि बागैबो जत्तो ताकुकते बुकुक संरो ईश्वर थानि प्रार्थना ख्लायदि जे फाइनाय बिसि चिनि बागै बेलाय बेलाय गाहाम बिसिं थुं तंकसां तंबान्नानि हास्तेव चिनि अधिकार चिनि शासनते जों हाव तंमान्नानि जों बुइबाय सातक पितक ख्लाइजाक तंमानि थेके मुक तंनानि अ लामा ईश्वरनि थानि जों सुरिमान बिसिंते सानलायनानि उचित एवं टिटिएडिसि हाफांनो जों जारा तंनाय चिनि बचाइतक मुं दं ईश्वरनि फान नांनाय बिनि बिसिंतिनो चिनि अक्सामानि माननानि आककनो जों कसारनान मुजुंबाय बरदिन बेलाय तंथकमानि साल खातुम खाजानि साल विश्व कुटी कुटी बर crores of followers of Jesus Christ खनानि सालो बेलाय तंथकमानि बिसिंति बर ईश्वरनो मुइतु ख्लायनाय रोजाबनाय मोसानाय चिनि हास्तावबो हाइक्लायनो चिनि तिप्रासारकबो थांलाय थांनाय बिसिरगबो नुगु बरदिननो खातुम खाजाक्लाय पालायलिमोन ताक्लायबो गाहामक्लाय पालायलिदि जों जतनो गाहामक्लाय तंकचां एवं गाहाम गोरोंखाय तंमान्नानि आककनो दिनै सानान मुजुं जतनो बेलाय बेलाय हाम